गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबसिम साबायखर जासिबाय। नंगौ बयबो नुदों आरो मिथिबाय 8 तारिखआव बिटिसिनि 22 नं कक्लाबारि समस्तियाव उफ्रा बिसायख'थिया जागोन आरो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो मिथिगौ ग्रोम ग्रोम बेयाव केम्पेइन सोलिगासिनो दङ। नोंथांमोना बयबो मिथिगौ आथिखालाव बिजेपि इउपिपिएल जिएसपि खौसेयै बेवहाय जि बिजाथि मन्टु बर' बिथांनि केम्पेइना ग्रोम ग्रोम सोलिदों आरो बेयाव थांनानै नुहैदों बेयाव मोनफ्रोमबो जिखिनि प्राइमारि कमिटि दङ एमएलए निफ्राय लानानै एमसिएलए बिथांमोनखौ इनचार्ज होदों आरो बे हिसाबै जोंनि इउपिपिएलआव थानाय विभिन्न जनगोष्ठीनि दैदेनगिरि लोगोसे बिजेपिनि दैदेनगिरि जिएसपिनि दैदेनगिरि खौसेयै खामानि मावगासिनो दङ आरो बे हिसाबै जोङो देरहागोना रोखाखा आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ बियो जि मोनसे प्रेस्टिजियास समस्तिमोन प्रमद बर'आ गयबारि आरो कक्लाबारि मोननैयावबो बिजाथि महरै थांनाय बिसायख'थियावहाय बिथाङा देरहासार जानो हादोंमोन आरो जिहेतु संबिधान मथे देरहाखांनायनि उनाव बबेबा मोनसे समस्तिखौ आगारना होनांगौ जायो। बे हिसाबैनो दिनै बिथाङा कक्लाबारिखौ रिजाइन होनानै दिनै बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय जिहेतु बिथाङा नैबे 1.5 बोसोराव गोबां खामानि मावदों आरो बेवहाय इनचार्ज हिसाबै आथिखालाव जाय बिथाङा बिजाथि महरै बेवहाय गसंदों मन्टु बर' बिथाङा इनचार्ज हिसाबै खामानि मावबाय थादों आरो आं बेयाव बेरायनानै मोनथिदों कक्लाबारि समस्ति हिसाबै गुबुन गुबुन जोंनि हेंथा दोलो बिथांमोना जेबो मावाखै बायदिसिना बुंसोलायदों नाथाय जों बेवहाय गासै गिदिंनानै जोङो मा खामानि जादों बेफोरखौ नायथिंनानै जों मोनथिबाय। बेयाव गोबांथार खामानि जादों आरो गोबांथार नैबे 1.5 बोसोरनि गेजेरावनो ओनसोला साबखांनायनि लामायाव फैदों। आं बेवहाय थांनानै नुहैदों बेयाव 26टा गुडविल मिशननि सिसि ब्लक खामानिफोरा जादों। बेजों लोगोसे बेवहाय एग्र जि बाय' एग्र कलेज बेयाव फैगासिनो दङ गायसनजाबाय बियो। बिनि उनावहाय जि हाई सेकेन्डारिफोर दङमोन कलेजाव आपग्रेडेसन 3 कलेज बेयाव आपग्रेडेसन जागोन 8टा हाई स्कुला कम्पोजिट स्कुल हिसाबै बेयाव आपग्रेडेसन जागोन। आथिखालाव जि मडेल अंगनाबादि बेयाव प्राय 25टासो अंगनाबादि मडेल बेवहाय लुफुंनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बेवहाय ITI फैगोन बेबायदि आरो आयुष हस्पिटाल फैगोन आरो जिखिनि दालांफोर दङ बानायगासिनो दङ गोबां दालां बेखेवनाय जादों। दा बे हिसाबै नैबे 1.5 बोसोरावनो गोबांथार खामानि जादों आरो सेन्ट्रेल माखासे पेकेजफोर IOI न'निफ्राय लानानै काच्चा हाउसनिफ्राय लानानै गोबां खामानि जादों। बे हिसाबै दिनै कक्लाबारि समस्तियाव रायजो राजाया जोबोद खुसि ग्रोम ग्रोम खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि इउपिपिएलनि बिजाथि मन्टु बर' जि बिजेपि जिएसपि इउपिपिएल मोनथामबो दोलोनि खौसे जि बिजाथि मन्टु बर' बिथां देरहागोना रोखा। थांनाय जों बिसायख'थियाव नुदों बेवहाय जि काउन्सिल बिसायख'थि बेवहाय प्रमद बर' बिथाङा 23,000निबो बांसिन भट लानानै देरहासार जादोंमोन। जिएसपिआ 19,000 भट मोनदोंमोन। बिपिएफआ 13,000सो भट मोनदोंमोन। दिनै जिहेतु बेवहाय जिएसपि आरो इउपिपिएल बिजेपि आगोलावबो केन्डिडेट गैयामोन जोंजोंनो सापर्ट खालामदोंमोन। बे हिसाबै 23,000 आरो 19,000 ज' खालामाबा प्राय 40,000सो भट जायो आरो आथिखालाव जिहेतु जों सरकाराव दङ सेन्ट्रेल स्टेट आरो जों काउन्सिल जयै दङ बे हिसाबै रायजो राजा जिहेतु नैबे जौगानायखौ बयबो लुबैयो बे हिसाबै सरकारजों थानो लुबैयो। बेखायनो बिभिन्न जाति जनगोष्ठीयाबो थांनाय एमएलए आरो काउन्सिलनि बिसायख'थियाव भट होआखैमोन। नै एइबारनि उफ्रा बिसायख'थियाव गुबुन गुबुन माहारिफोराबो जों गोसो सोलायनायखौ नुदों आरो बिपिएफनि माखासे गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो जइन जादों ग्रोम ग्रोम जइन जागासिनो दङ। दिनै बाइक रेलि बेवहाय जादों। बिसायख'थिया जोबोद ग्रोम ग्रोम गाजा गोमजा फुर्तिनि गेजेरजों जादों आरो मन्टु बर' बिथाङा देरहागोना रोखा। आं बेवहाय 3-4सो मेजर प्राइमारियावहाय आङो हाबसोमनानै नायदोंमोन। बेवहाय राबां प्राइमारि होननाय बेवहाय 7,000सो भट दङ। बेयाव प्राय माने 600सोल' गुबुन माहारि दङ। बेवहाय प्राय 4,000-5,000सो भट मोनगोन बे प्राइमारियाव आरो बेनिफ्राय खामार दैसा होननाय प्राइमारि दङ बेयावबो प्राय माने 7,500 बेसेबा भट दङ। बेवहाय 306ल' गुबुन माहारि। बेयावबो थांनाय समफोरावहाय गोबांथार भट मोनदों। एबारावबो 4,000-5,000सो भट मोनगोन। बिदिनो सामु हाथाइ कक्लाबारि बेफोर 4-4 प्राइमारिया मेजर बर' सुबुं गोनां बर' भटार्स गोनां प्राइमारि आरो बे 4-4सो भट प्राइमारिफोरनिफ्रायनो
प्राय 4000 5000 भट मोननानै मन्टु बर'आ मेजर भट मोनगोन आरो जिखिनि माखासे प्राइमारिफोर दङ जालागावआनो होन गुधुलि बजारानो होन बा सिलबारियानो होन बेबायदि गुबुन गुबुन प्राइमारि दं बिनिफ्रायबो गोबां भट मोनगोन मानोना जिहेतु जिएसपि बिजेपि इउपिपिएल एलाइन हिसाबै खामानि मावबाय थादों गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावदों बेवहाय गोबां मन्त्रि एमएलएफोरा खामानि मावदों बे हिसाबै खुनु टेनसन गैयाजासे मन्टु बर'आ कक्लाबारि समस्तिनिफ्राय देरहासार जागोन बिथाङा जिहेतु गोलाव जुजिनानै आबसुनिफ्रायनो फैदोंमोन आरो खोब सादा सिदा गेबें गोसोनि सासे बिजाथि कक्लाबारि समस्ति हिसाबै आं बिथांबायदि सासे बिजाथि मोननायखौ माने खाफाल गोनां होननानै आं कक्लाबारिबासिनि थाखाय आं सानदों बिपिएफनि खुनु मोनसे सिनसाब गैला बिजेपिनिसो खामानि मावबाय थादों जों खोनादों दिनै बिथांमोननि एमएलएफ्रा जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा बिथांमोनखौ बुंदों बिजेपिनि सोद्रोमाफोरनो मानो खामानि होआखै बेखौसो बुंदों बिपिएफनि वर्कारफोरनो मानो होआखै बेखौ बिथांमोना बुंनो साहसानो गैलिया दा बेबायदि थासारियाव बिथांमोना दङ आरो दिनै जोङो कक्लाबारियाव नुदों बिपिएफनि केम्पेइन आंथ' थांनानै अफिसफोरबो बिदि नुवाखै खुनु सिनसाब नुवाखै बिथांमोना ग्रोम ग्रोम केम्पेइनबो खालामफैनो हायाखै मालाबा हाग्रा महिलारिया थांदों मिडियायाव खोथा बुंदों बेबायदिनो मिडियानि गेजेरजों एसे एनै केम्पेइन खालामदों स्रोद स्रोद केम्पेइन खालामदों बिथांमोना जिहेतु बिजाथि होबाय उपाय गैलिया अब्लाबो केम्पेइनखौ खालामदों जिहेतु बिजाथि होबाय आरो गावसोरनि एक्जिस्टेन्सखौ लाखिनांगोन आरो बे जि बिपिएफनि बिजाथि कक्लाबारियाव बिथांमोना होदों शंकर बसुमतारी बिथांनि प्राइमारिया राबां प्राइमारियावनो गोलैयो थ' बेयाव आं दहायनि हिसाबखौ होबाय 7500सो भट दङ बेयाव थांनायाव जोङो इउपिपिएलआनो 4000सो भट मोनखादों दा बे हिसाबै बिपिएफनि भट बेयावहाय मा बेसेसो मोननो हागौ 1000बो मोननाय नङा खोमा दा बेबायदि थासारि दा बेखायनो आं दिनैनि थारिखआव बुंगोन दिनै जोंनि इउपिपिएलआ गोबां गोख्रों जाबोबाय थादों जों एमपिबो रायजो सभायाव एमपिबो मोननो हाबाय दिनै जोंहा दा जोङो 12 जननिफ्राय फैयै जोङो दिनै 16-17 जन जोंहा नमिनेसन 3 दङ आरो 2 जोंजों फैजिरबाय दिनै मन्टु बर' बिथाङा दिनै बारायबावसिगोन दा बेबायदि जोङो दिनै 12तानिफ्राय फैयै 16, 17, 18 जानो थांगासिनो दङ आरो नैबे उफ्रा बिसायख'थिनि उनावनो जों खोनादों गोबां बिथांमोन बिपिएफनि माखासे दैदेनगिरि एमसिएलए बिथांमोना जोंजों जगाजग जादों निश्चय बे उफ्रा बिसायख'थिनि उनाव आरो सावगारिया सोलायबावगोन बिपिएफआ बेबायदिनो जोबस्रांनायनिफ्राय जोबस्रांनि लामायाव थांगोन थ' आइ आफा रायजो राजाया दिनै नैबे 10-15 बोसोरा नैबे बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाफुंहोनो बेजों जोङो ओनसोलखौ दाफुंस्रांनानै लानो थाखाय जोङो नैबे 10-15 बोसोरावहाय इउपिपिएलखौनो सापर्ट खालामनानै थांनांगोन आरो आं दिनै गोजोननाय मोन्दों दिनै इउपिपिएलआ खोब मोनसे डिसिप्लिन भाबै खामानि मावबाय थादों गासैबो आसनिफोरखौ दिनै सिस्टेमाव लागोनो नागिरदों जों थांनाय समफोरावहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ सरकारावहाय जोङो मिशन हिसाबै मोनसेबो जों आसनि मोनाखैमोन दिनै प्रमद बर' बिथाङा सरकारनिफ्राय फैनाय थाखा फैसा जोंनि जि पेकेज मोन्दों बेखौ खोब गथि बाहायनो थाखाय गोबांथार मिशन रनसायनानै खामानि मावदों बेनि थाखाय जोंनि इउपिपिएलनि खामानि मावनाया लेहेम जानो हागौ नाथाय जों दिनै खोब मोजां भाबै दिनै मिशनफोरखौ लाना खामानि मावबाय थादों नोंथांमोना मिथिगौ आथिखालाव बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट मोनसे बेखेवबाय बेनि गेजेरजों सेरिकालचार मिशन पिक मिशन मिल्क मिशन बेबायदि मिशन लाना खामानि मावबाय थादों सुपार 50 मिशन बेफोरखौ लाना खामानि मावदों आरो बेबायदि गोबांथार जेरै माने गोरिब अनसाय आसनि बेफोरखौ लाना खामानि मावदों थ' जों नुदों फैबाय थानाय समफोरावहाय निस्सय बेबायदि मिशन लानानै खामानि मावोबा इउपिपिएलआ रायजो राजाजों अनसायजागोन मोजां मोनजागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बिनिफ्राय जोङो पार्टि हिसाबैबो जों जिहेतु जोंहा संबिजिर गैयामोन संबिजिर बानायबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि इउथ बिदिनो वमेन्स विं बेफोरखौ जों थिग खालामबाय थादों अदालगुरि हिसाबै जोङो मोनबा जोंहा समस्ति दङ जोङो मोनफ्रोमबो समस्तिनि प्राइमारि कमिटिफोरखौ जों दास्रांबाय डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दाफुंनानै लाबाय ब्लक कमिटिखौ जों दाफुंनानै लाबाय ब्लकनि जि वमेन आरो इउथ सेल जों बे समावहाय दाफुंगासिनो दङ जोंहा मोननैल'सो बाखिसै हरिसिंगा जों दाखांबाय रौताजों दाखांबाय भैराकुन्द दाखांबाय गाबोन 5 सेरफाङा जागोन बेनिफ्राय धनस्रिल'सो बाखिसै थ' स्ट्राक्चार हिसाबै जोङो मोजाङै दाफुंगासिनो दङ आरो आं इउपिपिएल हिसाबै दिनै गावखौनो इउपिपिएलआव फैनानै गोजोननाय मोन्दों मानोना बेवहाय गोलाव सम जेरै बड'फानि उनावनो जाय गेदेमा बिथांमोना गोथां महरै माहारिनि थाखाय खामानि मावबाय थादोंमोन दिनै गेदेमा इउजि ब्रह्म बिथां रोनगोरा नार्जारि प्रमद बर' बिथां दिनै जिरन बसुमतारी बिथाङानो होन लरेन्स इस्लारि बिथाङानो होन
जयन्त बसुमतारी बिथाङानो होन एनडिएफबिनि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङानो होन रन्जित बसुमतारी जायखौ जों फेरेंगा होननानै मिथियो बिथांमोनानो होन बि सावरायग्रा बिथांमोनानो होन दिनै गासैबो गावनि गासैबो बेसेन गोसा जिउखौ दोनथ'नानै माहारिनि थाखाय जुजिदों बै गेदेमा दैदेनगिरिफोरा दिनै सोरबा मन्त्रि एमएलए इएम जिएम चिफ जानानै खामानि मावदों पार्टियाव फिसा फिसा बिबान लानानैबाबो खामानि मावदों आरो बेखायनो आं रायजो राजा जोंनि इउथ बिथांमोनखौ खावलायगोन दिनै इउपिपिएलआव फैनानै ग्रोम ग्रोम खामानि माव जोङो नैबे बिटिआरजों जिखिनि दफाफोर मोनदों जों बेखौ मावफुंनानै लानांगोन आरो जिखिनि पेकेजफोर फैदों जोङो मोजाङै बाहायनांगोन बेबायदिनो 10-15 बोसोर जोङो नैबे जोङो बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि उनावनो जों सेपारेट स्टेट बा जोङो नैबे ओनसोलखौ साबसिन हामसिन खालामनो थाखाय जे जुजिनाय बे मिशन भिजनफोरखौ लानानै जों खामानि मावलांबाय थागोन आरो जों दिनै पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिखौबो जों समान हम उन्नयन हम अधिकारनि जि जों भाखन जि जोङो फोसावदों जों बाथ्रा बुंदों बिनि थाखाय जोङो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौबो जोंनि पार्टियावहाय जोङो गासैखौबो जोङो बिबान होदों बेबायदि जोङो पार्टिखौ डिसिप्लिन भाबै जोङो लांनो नागिरदों दा आरो बेबायदि जों खामानि मावलांबाय थानो नागिरदों दा आं मिजिंथियो फैबाय थानाय समावहाय इउपिपिएल हान्जाया थारैनो रायजो राजानि खामानि मावगोन बिसासाव लानानै जों खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो आरो बिपिएफआ दिनै गोमोरनायनिफ्राय गोमोरलांबाय थागोन बे सैथो बाथ्रा आं बेखिनिखौ बुंदों नंगौ नोंथांमोना बयबो मिथिगौ नैबे भैरबकुन्द समष्टिनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै देरखांनायनि उनाव बिटिआरनि बा बिटिसिनि बिथाङा डिपुटि चिफ जादोंमोन बिनि उनाव बिथांखौ फिन एसेम्बलि इलेक्सनाव बिजाथि महरै दैथायहरनानै फिन जोङो एमएलए महरै मोननो हाबाय आरो बिनि सिगांनि बिसायख'थियाव मोनसे रादाय दङ होननानै जों मोनथिदोंमोन जे बिथांखौ माने मन्त्रि बिबान होनाय जागोन होननानै मोनसे कमिटमेन्ट मोनसे रादाय दङ होननानै मिथिदोंमोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बे हिसाबैनो जिहेतु आसाम रायजोनि जि मन्त्रि सम्प्रासारन जितु माने मिनिस्टार रिसाफल बियो जायाखैमोन 1 बोसोर जायाखैमोन दा 1 बोसोर जाबाय दा नै 1 बोसोर जानायनि उनाव लोगो लोगो दा 9 तारिखआव जोङो ससियेल मिडियायाव जों नुनो मोन्दों मिडियाफ्राव नुनो मोन्दों थ' 9 तारिखआवहाय मिनिस्टार रिसाफला जागोन अब्ला बेवहाय निश्चय कमिटमेन्ट होनाय बायदि खोथा होनाय बायदि रादाय होनाय बायदि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मोजां मोनसे मिनिस्टार बिबान मोनगोन आरो बिबान मोननानै खामानि मावगोन आरो बिनि उनाव निश्चय बिबान मोनोब्ला भैरबकुन्दआवबो कक्लाबारि बायदि उफ्रा बिसायख'थिया जागोन आं बेखौ मिजिंथिदों दिनै जोङो पार्टि हिसाबै अदालगुरि बासि हिसाबै अदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएल हिसाबै जोंहा लुबैनायाथ' दङ आरो जोङो दिनै नोंथांमोननि नैबे बिजोंनि गेजेरजों जों खावलायगोनबो नाथाय जिहेतु पार्टिनि गासै पलिसिफोरखौ सोरखौ मिनिस्टार होनांगौ सोरखौ होनाङा सोरखौ मा बिबान होनांगौ सोरखौ मा बिबान होनाङा बोरै खामानि जागोन बेखौ गोजौ लेभेलाव थानाय जाय बिथांमोना दिनै पलिसि मेकिं जोंहा बडि दङ बिथांमोना जिहेतु खालामो दा बेखायनो जों बिथांमोननि हेंथायैबो जों बुंनो हाया नाथाय जोंनि लुबैनायखौ जों बिथांमोननो फोरमायनो हायो थ' जोङो उदालगुरियाव मोन्थों जों मिजिंथिदों आरो दिनै गासै बिथिंखौ नोजोर होनानै इउपिपिएलखौ गोख्रों खालामनाय आरो जोंनि बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बे ओनसोलाव जोङो जि गोलाव जुजिनानै रायजो राजानो गोबां प्रतिश्रुति होदों बेफोरखौ मावफुंनायनि खाथिरावहाय मोजां बिबान होनानै खामानि मावथों बेखौनो आं मिजिंथिदों मिनिस्टार मोनगोनखौ रोखा होनगोन नामा जे गबिन्द बसुमतारी बिथाङा जे मिनिस्टार मोनगोन बे रोखा नामा पार्टिनि जिहेतु आं दहायनो बुंदों जिहेतु रादाय कमिटमेन्ट जिहेतु प्रमिसखौ लाखिनांगौ होनांगौ गबिन्द सारनो हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन
गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि रांखान्थि राजखान्थि भुमखौरां जारिमिन मुवा बिगियान रासायनारि बिगियान जिबारि बिगियान बिमा राव आरो इंराजि गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो